ब्रेकआप, किडनेपिं आरो देगारजों सुथारनो नाजानाय आरो खारफुबाय थानाय गारिया बेरफ्रुबाय। खोनानायाव बबेबा मोनसे क्राइम फिल्मनि बादि, नाथाय मोगथाङावनो जादों बे जाथाया। एक्स गार्लफ्रेन्डखौ एक्स बयफ्रेन्डआ किडनेप खालामनानै लाना थाङो आरो हुमखि होलाङो। कर्नाटकनि 27 जुनाव नेशनेल हाइवेआव खारबाय थानाय गारियाव गेदेर बेरफ्रुसारनाय जायो आरो गारिया सेवहांगार जायो। रिपर्टनि बादिब्ला कर्नाटकआव सेंग्रा आरो सिख्ला बेंगलुरुआव सानैबो अटि टेकनिशियानमोन। बे समावनो सानैजों सोमोन्दोआव दंमोन आरो उनाव एंगारलायबायमोन। बिजिरगिरिफोरनि बुंनाय बादिब्ला सिख्लाया बिखौ नागारनायनि उनाव बिनि नाम्बार ब्लक खालामनानै लादोंमोन। पुलिसनि बुंनाय बादिब्ला नरेन्द्रआ रबिबार फुङाव बेंगलुरुनि जयनगराव भारा थानाय जायगानि खाथिनिफ्राय सिख्लाखौ किडनेप खालामना गंसे उबार गारियाव सोनानै लांफादोंमोन। सिख्लाया न'निफ्राय गोमानायनि उनाव बिमा-बिफाया जयनगर पुलिस थानायाव किडनेपिं कमप्लेन होदोंमोन। जगिहली खाथियाव सहैनानै नागेन्द्रआ हिन्जावसाखौ देगारजों सुथारनो नाजादोंमोन खारफुबाय थानाय गारियाव। सानैजों नारा-नाथा जानायनि उनाव सिख्लाया ड्राइभारखौ थाबैनो सांग्रां खालामनानै गारि बम बेरनायनिफ्राय बासायनो हादोंमोन आरो गारिनिफ्राय बारजुमनानै सिख्लायाबो सुथारनो नागिरनाय आरो बम बेरफ्रुनायनि जाथायनिफ्राय बारग'नो हादोंमोन। दसे उनावनो 30 बैसोनि नागेन्द्रआ गारियावनो बम बेरफ्रुनानै जायगायावनो जिउ गोमायो। जाथायाव दायनिगिरि नागेन्द्रआ जायगायावनो थैदों। अदेबानि एक्स गार्लफ्रेन्ड आरो गारि सालायग्रा प्रबीणआ जखम जादों। जखम जानायफोरखौ तुमुकुर जिल्ला देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों। पुलिसनि बुंनाय बादिब्ला गारियाव नागेन्द्रआनो बमखौ लाबोदों। जुदि नागेन्द्रआनो लाबोदोंमोनब्ला बे बमखौ बबेनिफ्राय मोनखो? बे जाथायनि सायाव गुवारै मिथिनो थाखाय फरेन्सिक रिपर्टनि उनावसो मिथिसिगोन। निउज डेस्क डिजिटेल बड' निउज।